रायजो राजा नोंथांमोन जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय मुंदांखा एक्ट्रेस मनालिसा हाज'वारि बिथांखौ शर्ट कमेन्ट लावगावनि बर' टेंपांग्रि लाइब्रेरिनि सनाथि मायथाइ फोरबोआव फैनानै माबायदि मोनखो फंनैसो बुंनो थाखाय आङो बे समाव गुरै खावलायबाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायथि बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय आरो नैथियाव आङो हामलायनो गोसो जादों जे टेंपांग्रि लाइब्रेरिनि जे कमिटिनि मानसिफोर मेम्बारफ्रा आंखौहाय बेयाव लिंहरदों आरो नोंसोरजों बेवहाय लोगो हमनो थाखाय आंखौ खाबु होदों। बिनि थाखायनो आङो कमिटिनि मेम्बार्स आरो बेवहाय जे नुजाफैनो हानाय आदामोन बाजैमोन आरो आब'मोन आरो रायजोफोर नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बावहरो। गोजोन्थों। आरो बेयाव फैनानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। आसा खालामो नोंथांमोनाबो आं बेयाव फैनायखाय जोबोर गोजोननाय मोन्दों। नंगौना नङा रायजोफोर? थेंक इउ। स' बेवहाय आङो एसेबाबो नोंथांमोनजों आङो रंजानो फैदों। गिबियावनो आङो बुंखानाय जायोदि आं बारा मोसानो रोङा बिनि थाखायनो आङो आंनि मोसानायाव माबाफोर गोरोन्थि जाफ्लांलाबायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आङो मिजिंथियो। स' बारा गोबाव खालामालासिनो दायो प्रग्रामखौ जागायनोसै नङा होमबा? जागायनोसै ना? दे होमबा थेंक इउ। बे समाव मनालिसा हाज'वारि बिथांखौ जोंनि जौसांखौ दान्दिसे समनि थाखाय लाथ'नो आङो बे समाव गुरै खावलायबाय। स्कर्पिय थाफैलाबायखो थायो आदानि लोगोफोरजों दां आं लाजिलायलाङोहाय फांसनबो दंमोनदां बैसागुआवनो लाजिया नामा फै। ए माथो बिनानाव मोनसोलाय सफैबाय बैसागु जादों नामा नोंसोरबो? औ आदा जोंबो बैसागु जागासिनो दंथारो। दे साय मेथाइ खनदो दोंसे जोंबो नोंसोरजों रंजाफानोसै। आयु सासेया ना गांगा थेफाबायदि थिफुदलाथारहाय हाय फाग्लि खोनालायलांबायसोनदां खोना दाखोनाहाय